हेलो एभ्रिवान गासैबो खुलुमबाय नै फुंनि होलांबाय आरोना गारिदों हारसिंनो भट होनो थाखाय थांगासिनो दं आरोना दिनै इलेक्शननि टाइम नालाय ओमफ्राय दायो नै ओंखारलांबाय आं न'निफ्राय भट होनो थाखाय हारसिंनो दाब्रायलांखाबाय आरोना थ' नै बियो जों गामिनि लामा आरोना थ' क्लियारखा आरोना हाग्रा नुखादों ओमफ्राय दायो नै सफैबाय भट होनो लाइन जागासिनो ओरैबायदि जोंनि सिगां माबायदि मानसि जाना दंखायो नै जों 7टासोआव मोनहैदों आरोना ओमफ्राय नै मोनहैहां गेट मोनहैहां जानानै नै खाथि मोनबाय आरोना माला होनो मोनगोन जागासिनो ओरैबायदि मानसिखा ओमफ्राय जोंनि उनथिंबो ओरैबायदि गोलाव मानसिमोन आरोना भट होखांबाय नालाय ओमफ्राय नै पार्टिनि मोनजालायबाय मोनजानायावनो जानांगौ जेयाव मोनजायो बेयावनो होनांगौ होबाय नै जानाया खुगुनि ओमफ्राय माबामोन फिथा आरोना फिथा लावदुम ओमफ्राय साहायाथ' ओरैबायदि दै गुदुंखौ लोंनायानो साबसिनस्रामोन आरोना होखांनानै थुबाय नै भट होनायसिना हुगारखादां होखांनाय लोगो हुगारदों आरोना थ' दायो होखांबाय नालाय न'आव थांसै आरोना गरम ओरैबायदि गरम लाइनाव गसं मा जाखादों आरोना गरमा